नै बिहामजो बे पुलिसनि मेडाममोनहा नोंनि फिसाइखौ लांनो फैदों मा बुंखो हायै बसुमतारी माखौथो नायबाय थाखो थ'दो हौवाखौ गोख्रै थानायाव लानानै आयौ नाथाय सोर बेबायदि खिन्थाहरा खिन्थाहरनोथ' मानसियानो जोबाखै उन्दै बैसोआव बेफोरबायदि हाबा लानानै ओइ सेंग्रा थ'दो थानायावसो मिन्थिसिगोन नोंखौथ' ओइ मेडामजि सोरबाफोर एकदम रं इनफरमेसन हरदों खोमा औ जेबोथ' बेफोरबायदि नङा नोंसोर नङा होनबालाय जागोन नामा जोंथ' दा नायनायावनो मिन्थिखाबाय गसाइ मा बुंखो मा खोनाखो आङो नाय मेडामजि बेवहाय आंनि फिसालाया जेबो दाय गैया बिहामजोआबो आरोथ' बिसोरलाय बैसो जाखाबाय आंनि बिहामजोआबो बेसेबांथो जाखो बैसोआलाय होमबालाय बैसोआथ' एकदम 35-40सोआ थांखाबायहाय आयौ आयालाय मा बुंखो आंखौलाय नै बिहामजो हा नङा होमबा नोंनियाथ' 35सो जाखाबायना आयै मा बुंलाबायखो नोंलाय बेफोरखौलाय सिरि थाहाय जाम्बा ना बिहामजो नङा होनदा नुबाय मेडाम बिहामजोआनो बुंखाबाय जेला माथो बैसोखौलाय नोंनिखौसो 35-40 नुयोलाय आया थिगखौनो बुंदों पुलिस मेम नों सिरि थाथ' पुलिस मेडामजि आंनि फिसालाखौ दालांसै जेबो दाय गैयाथ' मालाय गावसोरजों गोसो मिलायनानै लानायसो अब्लाबोथ' हाबा जानायनि बैसो जाथ'वाखैमोन ना बैसोजोंलाय मा खोथा इन्सपेक्टर बाबु जियानो जा जि रायलायनांगौ दं थानायाव थांनानै रायलायदो आयु आरो नङाबालाय प्रुफखौ देखायदो दे बेफोरबायदि देखायब्लाथ' मिजिंखौसो लानानै थांगोन माथो माबाफोर फोरमान दिन्थिनो हायोब्ला दिन्थिदो बिदिथ' मेडाम नङा माने दाथ' बेफोरबायदिया सिरि जाथ'बायमोन ना नाथाय बैसो जायाखैब्लाथ' जोंथ' लांखाथारगोन दे बिदिब्ला खिन्थादो बिहामजोनिखौ बेसेबां बैसो जामारखो मेडाम बैसोआथ' आंनि आबानाबो बांद्राय जायाखैमोनहाय अब्लाबो दानो बिहामजो लायथारबाय लायनायाथ' आं लायाखैमोनहाय मालाय बिसो गावनो फैदों बियो फैदों दे फैबाय अब्लाबो बुजायनानै थिनहरफिननांगौमोन ना दाथ' माथो खालामबावनो मेडामजि हाबायाबो जाबाय आरो जोंहा न'खरावबो गोरोबलायखाबाय आथिमंगलाबो जाखांखाबाय जानाय नङा जों लानानै थांनांसिगोन पुलिस मेम बेफोरबायदि दा खालामसै आंनि फिसाइखौ आरोथ' जोङो जोबोद खुसियैनो दङ जोंखौ गोजोनै थानो होदो माथो नायबाय थाखो बसुमतारी लायदो जागोन मेडाम दाथ' जि रायलायनांगौ दङ हजों थानायाव रायलायदो ओइ पुलिस मेडाम खबरदार आंनि फिसालाखौ आखाइ होनांगौबा आं बेफोरबायदि लांनो होआहाय ओइलाय सोरबा जाय लाङो आंनि फिसालाखौ ओइ माथो नायबाय थाखो नोंबो हमै आफासना गिनो नाङा नोङो आं दोङो ना फैहाय सोर फैयो आंनि आबाखौ लांनांगौबा दिगदार जागोनहाय आं बुंखायो जोंथ' आरो बेफोरखौ गियाना जोंथ' लांगोन माने लांगोन फिसालाखौ दालां होनदोंहाय आङो आफासना दालांनि फिसाइखौ आयै गसाइ लांमारबाय आंनि फिसालाखौ जोंथ' गोख्रै थानायाव थांनांसिगोन ना बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जादों बिहामजो नाथाय आं मा खालामखो आयै पुलिसआ फैबाय हनै हरखाबाय ओमफ्राय बेफोरबायदि हमनानै लांबाय मिजिंखौ नाथाय बेफोर नोंनि थाखायनो जादों आंनि थाखाय आयै नोंनि थाखायनो दिनै आंनि फिसालाखौ पुलिसआ हमनानै लांबाय आंनि हाबा सोनिया माबा मोनसे जानांगौबा मोनथिनानै लाखा नोङो आंनि दाय गैया बेयाव गोसो दानो फैनो खोन्थायामोन बेफोरबायदि बैसोआव दा हमनानै लांबायना नोंनि फिसाइखौ आंनि हाबाखौ नोंनि थाखायनो जाजोब्बाय बेफोरो गनाय नङा मिथिखा आंनि हाबाया मोजाङै मोजां न'आव सफैफिनाबा आबा मिजिं मिजिंखौ बेफोरबायदि हमनानै लांबाय आं दाना सोरखौ खोन्थाबावनो आइयाबो आंखौसो थाखासो सोंबाय मोजां रायलायनो नागिरबाय नों सिन्था दाजादे मिजिं जेरैखि जायाबाबो नोंखौ न'आव लाबोफिनगोन आङो नाथाय आं दा सोरजों रायलायबावनांगौ जाखो नाखौथ' सायखांबाय र' आङो ओमफ्राय दा आरामनो फ्राय एवनोसै आइयाथ' टमेट' फिसाजोंसो संनो थिनदोंमोन बेवाइफोरा मानो नायबाय थाखो आंखौलाय दहायनि बायदि आब' सनाखौथ' नङाखैना आंखौ आयु जानाय नङाहाय नङाबा दा मिहिरा नुफैबा आरो रागा जोंबावगोन माथो बेवाइफोर बेवहायनो जिरायबाय थाबायसै नोङो माथो खालामबावनोब्रा बेवाइफोर माने खामानिफोर माव बेवाइफोर मोजां मोनदों गोसोखौ खामानि सामानिलै खामानियानो गैयाना ओमफ्राय खामानियानोथ'
ओमफ्राय बाखि गासैबो थिगैनो दंना? थिगाथ' बिदिनोसै गेजेरावनो दंथ'योमोन दंनायालाय मोजांद्रायबो नङा ओमफ्राय गाज्रिद्रायबो नङा ओमफ्राय आंनासो गाज्रिनि सारा आरो माथो जाबावनो हानो दिनै लानानै थांबाय जे सैमानि फिसा साला माखौ बेवाइफोर बेनो गोसो आंनि गोसोखौ ब्रा सिखाव साला लानानै थांबायना आयु दुखु दाजासै दे बेवाइफोर गासैबो थिग जालांगोन ना ओइ साला मा थिग जाबावनांगौ बाखि दंबावो गासिबोथ' रंआनो रं जाजोब्बायना बेफोरबायदि साननानै दुखु खालामनाङा बिदिथ' जेबोआनो नङा नोंसोरनि बायदिलाय खाफाल बहा मोननोब्रा दिनै बहाथो आंनि खाफाला नोंसिनि बायदि जानो बुंनो थाङोब्लाथ' खाफालाथ' जोंनाबो थिग नङा र' दसेनो मा जालु जाला जायोना सासे हिनजावनि थाखाय फाग्लाथ' नङालै नाथाय थेवबो होननाय जे थायोना दसे समानो जाजियानो नाथाय हुदा जालांनो हमोना बेखायनो गोसोफोरखौ बोरैबा मोनो बेफोरबायदि आरो गोजान जालाङोब्ला जायखिया बुस्थुआनो जा बा माबाफोरानो जा नोंनाव जुदि थानानै दसेनो गोमायोब्ला बोरैबाथ' मोनखागोन ना बेनोथ' जाहैबायना बाथ्राया दा हरखाबैथ' बावनो हाग्रा एसेबां दिमागा आंना माबा नङाना गोजनि नङाना एसे एनै टाइम लागोनब्रा र' बावनानैसो गारगोन आङो ओमफ्रायथ' बेवाइफोर आंजों रायलायनायखौ हामासो मोनबाय नामाब्रा मोना बेवाइफोर मानो मोननो आंलाय बिदिथ' जेबो बाथ्रा नङा नोंसोरजों रायलायबा सोरजों रायलायबावनो दिनै रायलायथ'खानांगोन ना औ रायलायबानो जाबाय न' आरोथ' बेफोरबायदि गोसोनि बाथ्राखौ शेयार खालामोब्ला एसेबाबो गोसोआ मोजां मोनोना बेनोथ' गोसोफ्रा एसे स्रां मोनहांदोंना दे मोजाङानो बिदिबा बेवाइफोर ओमफ्रायथ' नोंसिनि हाबाखौनोथ' मालाथो मोनजाबावगोनलै मालायफोरनिखौनो जायाबा उफाय गैलाना दै जागोन दे बेवाइफोर र' एसे नेथ'बावबानो जाबाय न' बा ओमफ्राय नायाबो फिसासो औ मोजाङैनो सायखाजोब्बाय मेहेराथ' बेखौ जाबावानो जानायफोरखौबो मासेबां बासियोब्रा बेलाय जानला मानला जानो बायो बियो बेखायनो आफाया बिनि थाखाय ना गिदिरखौनो लाबोखाबावदों मालाय बिफायाबो अनसैब्रा नोंखौबो जि अनो न' आफाया अनोथ' बयखौबो समानैनो नंगौ खोमा दे दे होमबालाय बेवाइफोर आं नाखौ सुनानै एवहैग्रोनोसै दे होमबालाय आं दैखौ खावना होनसै नांलायलामोन खोमाहाय मानोथो नांलायगौ दिनै आं दैखौ खावना होनो हाया नामा मानो होनो हाया जानो दै खावना होबानो जाबायना ओरैनोसोलै फंबाय माने जेबो नङा बेफोरलाय मासै गावबो खावनानै सुनो हाखायो नङा होमबा नोङो आंथ' जेबो होनखायाखैना ओमफ्राय नोंहा ना सायनो आंखौ लिंनो हायामोन एसे गोबाव नामा आयु नों ना सायनो रोंगौखाय ओमफ्रायो सोलोंबालाय मा बुस्थु बेलाय मेहेरा रोङि ओइ गोख्रै उथिना थां दे सुनानै एवहैनोसैबो आङो दस्रा खामानि गैया ने दङ रागा खरा मानसिना थांसैहाय आङो नै नों ओमफ्राय मावनो होनोथाय होनो आंखौ ओंखाम संग्रा हेल्प खालामफै दायो दसे थानानै जागोन दे थांदोल' मालाय बेवाइफोरा मावथिथारखाना बिरादनो नंनायाथ' नंगौ र' आदा बेखायनोथ' हाथरखिखौ बिराद मोजां मोनो आङो दे थिगैनो दं होनबालाय फंबाय थाथ' होमबा बे गुबुनजों जियानो जा जायखियानो जा खें मोनखायोना बोरैबा जेखौखि हाया मानो हाथरखिखौ रावजोंबो शेयार खालामनो हाया आङो सरि अनलि माइ औ माथो जालायखो माबा जोंहाना आया हजों इलिसा बाजैमोनाव थांनो लिंदोंमोन इलिसा आब'मोननाव औ ओमफ्राय मालाबा थांगोन बुंदों थांबानो जाबायना थांदो नायना फैदो ओमफ्राय नों थाङा आंथ' दाख्लैसो खनसे थांदोंमोनलै माने दामानि फनबो हरथाराखैना आइनोबो हराखैनो आच्छा ओमफ्राय गुबैनो आंबो हरनाय जाथ'वाखैमोनलै सम मोनथ'वाखैलै आरो बेस्थ' थायोना मानसिया दासान्दि बेबो मालाय संसाराव हाबबा बिदिनो जायो खोमा दे जानोलै मोनथिलायलाङाना आङो आंथ' संसारावबो हाबफेराखै नालाय बेफोरनि बागै बारा मोनथिथ'वालै आङो मोनथिनोबो सानथ'वाखै मानिसै बेलाय नोंनिनोब्रा नोंनिनो ना नाथाय थेवबो बेफोरो संसार माबा माबि बेफोरखौ आं जेबो मोनथिथ'वा मानसियानो माने बेबायदि लिस्टावनो गोलैथ'वाखैना आङो नोंबो साख्रि नागिरदो दे होमबालाय दै साख्रि बाख्रि बेलाय नों मावब्ला माबायदि जागोनथाय बेखौबो देनां नुगोन र' मेहेरा मा मावनानै जागोन इस बिराद गोखैबो माथो माबा दहाय मोनसे उनाव हानाया बेनो गोखै जादों इस राम आं हले बांद्राय बिदि गोखैखौ जानो हायाना ओमफ्राय गोदोनिखौसो गोसोखांदों आङो औ नाजुरि जों माबायदि नोंसिनि न' खाथियाव थाइजौ खावहैयोमोन बेखौथ' बुंनोनो नांला
जोंनाबाथाय जेरैबो सोलिखायोमोन ना गोदो सिख्ला समाव दानिजोंलाय आरो बै गोदोनिजों माबोरैथो मिलायबावनो एमि दाथ' नै थिक थिक समजों लोगोसे गासैबो आरो सोलायनोसै हमजोब्बायना सना औ दाथ' आरो बहाबाव थेवबो माब्लाबा माब्लाबा गोसोआव फैयो आरो आंबो एखनबा एखनबा जि मोजां मोजां सिमां नुयो दाबो गोसोथ' जायो बै बुब्लियावनो बेबायदि थांफिननो बेबायदि हानाय मोनब्लासोमोन दा नङाब्लाथ' आंबो आंनि बर'साखौ बिदि खोमानांनाय नङामोन ना मिथिगौ एमि नाथाय थैनाय थांनायाबोथ' जों मानसिनि आखायाव गैयाना बेफोरबो गासिबो बै इसोरनिनो माया जोंखौ बेनोथ' बे बुहुमाव लाबोयो आरो सम जायोब्ला गावनो लांफिनो थारैनो जुरि नाथाय अब्लाबो आंनि बर'साखौ एसेबां थाबै लांनो नाङामोन नाय एमि समा बयनिबो फैखायो फाला बदल गाबोन नोंनिबो फैगोन गाबोन आंनिबो फैगोन माब्ला मा जायो जानि आंबो ब्लदनो माब्लाबा दुब थांलायो दारि जुरि नोंबो बेफोरबायदि बाथ्रा दाबुं नङाब्लाथ' दसे नोंजों रायलायनानै गोसोखौ रेजें मोनो नोंबो आरो बिदि जायोब्ला आंहा सोरजों रायलायगोन दुखु दाजालै सना आं दङ ना हाथायफ्रानो एकदम सोबाजोबथारबायहाय आंखौ इस ओमफ्राय अब्लाबो गोथाव जादों ने गोथावखौथ' बुंनोनो नांला बेफोरबायदि खाजिखौ बादै बिराद गोथाव मोनथारो आंलाय आङो बोथोराल' एसे सान्दुं गोसा जाबावनांगौमोन सानसे बांसिन जाबायदां ओमफ्रायो गावा जायासैनो बारा एसेबांबो जानो हाया नङाबा दायो ओंखामखौनो जानो हानाय नङा आङो बे सान्दुं थाब्लाना एकदम सान्दुं थिं थिं मोननांगौ अब्ला बेस्ट जाखायो जानो थाखाय औ ओमफ्राय आंहाबो दासान्दि इलिसाखौनो जि गोसोखांदों गथ'खौ न'आव थानाय समावथ' जों ओंख्रि ओंखामखौबो मोजाङै संनो रोंजोबामोन हजोंथ' आरो बेफोरखौ मावखानांसिगोन बियो नायलाय एमि इलिसाया ना जों दाख्लै खनसे थांगासेयाव माबा माबि मेथाइ बानायनानै होदों गावनो बानायदोंनो बेदरबो एवग्रोमनानै होबाय आरोथ' ओजों आरो बनजोंबो संनाङो ना बनजोंबो संनो रोंबायथ' बियो बनजोंबो संनो रोंबाय दाख्लैथ' गेसखौबो हरफाखादोंमोनहाय सोराङा ओरैनो फिसाजोआ बनजोंसो संनाय खस्थ' मोनगोन होननानैनो ओमफ्राय नै दाख्लै खनसे हरनायानो फना दासान्दिबा मानो हराखैथाय दाथ' संसाराव हाबनाय एसे बेस्थ'फोरदां एमि जेबो नङा दे ओमफ्राय नों हरबानो जायोना गैया आं हरदोंमोन जावैसोनावबो हरबाय हमाखै ओरैनोथ' जावैसोखौ मोजांसो मोनखायो आङो जेबो गाज्रिथ' नुवाखै औ आंबो हैद नाथाय बे बिखुनजोखौ नैबे जुरिया बारा फसायाखै मेगना आं हले इलिसा नानिनि बिहामजोखौ बारा थिग मोनथाराखैहाय डाइरेक्टसो आंनाबाथाय मिथिबायना एमि नंगौबाथाय नंगौ औ जुदि खनसे जोंहानाव फैनानै बायदिसिना बुंनायनिफ्राय आंबो सुखुनाया बारा सुखुखायामोन औ माथो होनबावनो आरो दानि जुगावलाय खायसेनियाबो बेफोरबायदिनो सोरबा बिखुनजो सोरबा बिहामजो आंनानोथ' नाय बिहामजो जाफ्लांनायखौ महर मोजां जानानैल' मा जानोब्रा एमि एसे आखल आखुबोथ' मोजां जानांगोन ना आं अब्लाबो एसे गाज्रि मोनामोनहाय महर मोखांखौथ' आं जेबो सानखायानोमोन अब्लाबो एसे माने गोसोफोरखौनो बारा थिग मोनखायामोनहाय आङो नोंनियालाय नंगौ जुरि आइमोन माथो खालामदोंब्रा बिमाफोरा आंनालाय हो ने बिहामजोखौसो रायखुमाबाय नोंसोरलाय ओरैनोसो होनदोंलै आङो थेद आबासना आरो नोंबो आरो जोंहालाय एसे मोजां हाथरखि बिहामजोखौनो मानो रायखुमानांगौ जाखो इस आयै नंमारगौ ने एकदम नोंसालानि फसायनाया हिटखादा एकदम पारफेक्ट जुरि मिथिबाय इस नंमारगौ ना बिदि होनब्ला मार गोजोननाय मोनलै आङो गोसोफोरखौनो बिमाफोरनिफ्राय बिदि खोनानो मोनबा गोजोननायल' मोनखायोना दे जुरि मम औ हा मोजांखौलाय मोजां बुंखागोन दा बा ओमफ्राय बे एथ' गोखै थाइजौखौ बोरै जाखो नोंसोरो जों हले जानो हाखायो दहाय आफा लाबोनायावनो थाइसे जादोंमोनलै आङो एकदम गोखैथारना गोदैबो दंमोन आबा लगाय मोन्देर लाबोदोंना बेखौ मिथिलालै होमबा आङो ओमफ्राय नोंसोरो माथो इलिसा आब'मोननाव थांगोननो थांनोथ' सानदोंमोनहाय बाबु नाथाय आरो नोंबोआबो फनखौनो हमाखैनो ओइ बिनि बिखुनजोआ बिराद खामानि थिनोलै मा आयै बिराद खामानि थिनोथ' बिनि सायाव आब' इलिसाया रेस्टखौनो मोनबावासो नंगौ नामा आबा औलै मालाबा थांनोसो सानदोंमोन आं दाख्लै खनसे थांदोंमोन ना न'आवनो थाबावा मानसियानो सुन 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 बेरायबाय थायो ओमफ्राय आंबा लोगो मोनबावाखैसो नङाब्लाथ' मेहेरा जायगायावनो जावना फैगौमोनलै आयु बिदिथार होनबा बियो ओइ बिखुनजो थिखुनजो आं जेबो मोनथियालै जायखिया आब'नियानो जाया मानो बिहामजो मोननानै साबद्रायबावबायसो बियो
एसे सिगां समनिफ्रायनो खोनाखायोमोनब्रा आङो मिजिं बिमाखौ एसे बेबायदि होननानै दाथ' खम मोसौ बायदिसो बाहायो खोमालै आब'खौ अब्लाथ' खेबसे नायमारनांसिगोन जोङो ओइ आयै बिराद सालाखिलै बियो माने जोंफोर न'नि मानसि थांबाना बा जायखि आलासि थांबा बिराद गोदै गोदै रायलायफ्लागोनब्रा बियो एथ' बिदिथार आरो आबा आंथ' बिदिद्राय नङाखैमोनहाय हाब होनबा आंनि आइ सनिया मा जानांगौ जाखो एरा थांबाबो लोगोसो मोनबोआब्रा नङाब्लाथ' दाख्लैबो गासिबो फारसेनिफ्रायनो खामानिखौ गावसो मावजोबदों दा आब'आ आंनोथ' खिन्थाबावाखै र' होमबाबो मोनथिदोंलै आङो नैबे मेगनजों खामानि मावनायफोरखौ नुदोंसे बांद्राय उपद्रब मावहोथारो नामा बिदिबाथ' र' जोंबो खेबसे टेस्टिं नायहैनायगोनथ' मा होनो एमि औथ' राजुरि नायनांगोनथ' खेबसे ओमफ्रायथ' जुदि नोंसोर फाथा लागायनो गोसो ना डाइरेक्ट खिन्थालासै थां माने हरखाबै नोंसोर बेयाव सहैब्ला मा जानानै दंगासिनो मोनथिगोन ना थिगखौनो बुंदों आबा राइट नों थिगखौनो बुंथारदों गुमैयाथ' बिदिद्राय नङा र' थिगानो दं आंनिबो लोगो जे ओइ बुरिया गाज्रिथारलै नाथाय गुमैखौबो वार्निं होखादोंलै आङो गावनो लांबाय जेला खुसियै लाखिनायाबो गावनिनो दायथ' थेवबो आब'आ खुसियै दं होनदोंना बेखायनोसो आं जेबो होनालै अब्लाबो गोसोआ बुंदों खस्थ' मोनो बियो आयै जोंथ' एथ' बिदिद्राय सानथाराखैमोनहाय आबा जोंथ' एसे खुसियैनो दं नंदोंमोन अके लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बेयावनो दोनथ'नाय जालायबाय ओमफ्रायथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दे होमबा सनामोन नेनानै थाथ'दो जोंखौ हानाय मानि थाब नुजाफैफिनसैलाय आरोना लाभ इउ दे लोखिमोन जोंहा बावगार हायै गोसोखौबो होबाय सनामोन नोंथांमोना जायफोर नायनो मोजां मोनो जों लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन आरोना लोगोफोर नायाखैबा नायनो हागोन